Khumana dino garini sabiyaनो गोमाना दोङो लोगोफोर बाइकनि साबिखौ मायाव दोनना लाखो मोनाखै गारिनि साबिखौ दिनै फुङावनो नागिर दिनै फुङाव बहुद लस जादों खामानियानो थालांलायलांदों खामानि जानो थालांदो दिनै फुङावनो ओरैबायदि माने गारिनि साबिखौ नागिरबाय न' गंसे नागिरबाय गासै बुस्थुफोरखौनो उल्था पाल्था खालामजोबबाय थेवबो मोनासै बहाबा दोनना लाखो मैया हराव जोङो माबा नायनो थांदोंमोन ना बैयाव मोसानाय गथ'फोरनि मोसानाय नायनो थांदोंमोन ना बैयाव थांनानै फैनायावनो माने न'आव लासै मोनफानायावथ' बुस्थुआ दोङोमोन दोंनाया माबोरै हराव आरो मबा दोनना लाफ्लांखो बियो ना मबा खोलैबासो रोङा आरो दा मारै ओंखामा नारजि मैगं नारजि ना माथोनो सेवालि बिबारसो सेवालि बिबार गाक्का बरिया गोथावमोनदों आं खेबसे जाबावनो लुगैबाय आरो एकदम फार्स्ट क्लास सुपार हिट 5 स्टार मोनगोन 5 स्टार जाखांनानै साबि बायनो थांसिगोन आरो माने मबाव बायनो बानायनोसो नांगोन नायनि मा जायो लोगोफोर नैलै आं जाखांलायबाय माथो जादोंमोन मा मैगंमोन सेवालि बिबारजों अनला खारिजों जाबाय लोगोफोर एसे गोथाव माने बुंना गोजोननाय मोनलायबाय आरो एकदम माने बेसेबां गोजोननाय मोनो मिथिया आरो जाय बाहेराव थायो बाहेराव थानाय मानसि बेफोर मिथिगोन आरो न'नि सेवालि नारजि खारै मैगं मोनजाबा बाहेराव थानानै बिराद मोजां नाङो आरो मानोना मोनजायाना न'आव थाबा आरो बायो बेफोरखौ जानो थ' जों सासेया जाहोखांनानै बिदिनो गावनि खामानियाव बेस्थ भिडिअ एडिटिं दैलि बेटाखौबो फरायहोनायाव बेस्ट एडिशन लिख रहा है क्या वाह वेरी गुड बेटा लिखो और मैं तुमको सरप्राइज दूंगा ठीक है हाँ पढ़ाई करने में तो बोरिंग लगता नों गावनि टेबलाव मानो भिडिअ एडिट खालामो बेटानि टेबलाव मानो खालामो गथ'निया ज'नो मोजां ज'नो मोजां नोंनिया मान गोदोर मानसि नोङो बेटानि फिसा सेराव ज'मा गावनि सेर दोङो सेराव आंनि साबिखौबो मबा गायब खालामबाय आङो नै लोगोफोर दिनै मालायनि गारियावसो लिफ्ट लाना थांनो गोनां जादों नैलै आंनि बाइकआ आंनि बाइकनि साबियाथ' गोमाबाय दा मा खालामनो उपाय गैया थ' बे लकखौ सेफायनांगोन रायलायबाय थानाय भिखानि माबाया माबा गोम गोमला गाबसै माबा गोदो बक्स गोदो गाबसै भाइब्रेसन जासै थ' लकखौ सेफायनांगोन फार्स्टआव सेफायनानै कि आरो लक मोननैखौबो गोदान बायनांगोन आं एसे जाखांना रेस्ट खालामगोन नंदोंमोन रेस्ट खालामनोबो दा मोननाय नंला बिनि थाखाय बिनो खोमादो बिनो नोंनि आखायाव होखादोंमोन आङो साबिखौ हराव जोङो मासानाय फांसन नायना फैदोंमोन ना बे समायाव आङो एकदम तारातारि दरजाखौ खुलिनो नागिरनायाव आं बिनो न'नि साबिखौ बिदोंमोन ओइ न'नि साबिनि जायगायाव आंनो गारिनि साबिखौसो दिहुनना होबाय ओमफ्राय बि नङा बे गारिनि साबिसो न'नि साबिखौ हर होननानै बुंनायाव इनो होबाय होनानै ओमफ्राय आरो बियो माबाखौ साबिखौ सोना लानानै न'नि साबिखौ होआखै आरो केमेरानि बे धाक्कोनखौसो होदो आरो बै लेन्सआव जि धाक्कोन लगायो बेखौसो होदो बेखौ बुंलायबाय आरो बिबो नङा होननानै ओमफ्राय आरो बिखौबो होनानै लास्ट खेबथामावसो बियो न'नि साबिखौ दिहुनना होदो होमबा नों नाय नों आंनो जियानो जा होमबा भुल जादों नोंनियानो थ' जियानो जा नोंनिबो मिस्टेक गैया आंनि मिस्टेक गैया जों खानैनि मिस्टेक गैया आं एक्चुअलि मा आं बाहेरायाव थांनायाव एसे उदैया अरनानै नै खेब अरना दं बोरैबा खेब अरनानै खिन' ओंखारसोबाय खिन' ओंखारसोनानै आङो लंपेन्ट खुलियालासिनो डाइरेक्ट आङो खिनो थांदोंमोन साबियाबो लोगोआवनो दोङोमोन थ' साबिया गोलैबा बाथरुमाव गोलैबा बिबो आवाज जानांगोन ना पात्ता मोनदिया आङो एक्चुअलि बेयावनो गोलैमारो जों बाथरुमाव जुदि गोलैयाबा मोनगौमोन लोगोफोर बाथरुमावनो गोलैदो बायदि नांदों आङो गाबोनफोर मोनबाबो गैला इयो आंनि साबिया इकिया हामा जाबाय बेखौ सालायखानांसिगोन फैसा जानो लुगैखादि ओरैबायदि हामा जाखाबाय पुराना जाबाय थ' आरो लंपेन्टखौ आं बुस्रिदोंमोनबो बाहेरथिं माथिबा नालाफोराव गोलैबाय जां गैलिया आरो डास्टबिनाव थांबाबो जानो हागौ बेटा हो गया इन्हीं जानी बेटा लिरखांबाय वाव बहुत सुंदर लिखा बेटा तुमने 4 2 6 8 2 ये गलत हो गया दिस इज रॉन्ग 8 तो 9 नहीं होता है बेटा 8 to 10 होता है 9 1 एंड दिस इज रॉन्ग बहुत सुंदर बेटा दिस इज रॉन्ग बहुत सुंदर है 9 होगा ये क्या है तो 9 होगा तो ये 0 10 कैसे हो गया ये तो लोगोफोर जाखांना एसे रेस्ट खालामनांगौमोन नैले आङो दा जाखांना रेस्टबो खालामनो मोनलिया साबि बायनो थांनि आं लो करता मैं जा रहा हूँ चाबी खरीदने बेटा तुम पढ़ाई करना ए मामा तुम बेटा को परेशान नहीं करना ठीक है मारना पीटना नहीं है ठीक है बेटा अच्छे से पढ़ाई करना मैं जा रहा हूँ अभी दुकान लो क्या सही है बोलो और मेरे लिए ग्लू चिप्स भी लेके आओ ठीक है ग्लू चिप्स अच्छा सी गोल्ला लेके आऊंगा मैं जा रहा हूँ गोल्ला जायो गोल्ला ये गोल्ला रसगुल्ला बाय बाय खायनि आङो लोगोफोर नै साबि गोमानाया
लक खुलिग्रा लाना मा खालामना आरो मिया मेला नायनो थांनानै मौ दोनखो मौ माखो थोड़ा हिला लेना इसको हाँ हिलने से खोलता वैसे भी यस यस वेरी गुड बा एकदम बेलेग साबिदोबो खुलिनो हायो द' लोगोफोर सिखाव खावनोबा बेसां इजि इखोथो खामानि सोलोंना ला आरो बास साबिसो आरो खुलि वाह और थोड़ा बाकी है पापा क्या मेरे यहाँ से क्या नहीं आना अभी नहीं आना चीज देखना है ये वेरी गुड चलो थैंक यू बाबू थैंक यू खोनादो ए खुलिबाय ना खा ओ रुको इसी गाड़ी छोड़ के आता तेरे को हाँ नहीं खोल दिया कटा करते लोग आई नहीं से लगा पर ठीक है कितना 800 रुपए लीजिए 750 नहीं ओरिजिनल पार्ट में उतना नहीं ना बार्गेनिंग होता इसका देखना दोस्त नहीं चलता है मीटर केबल खराब लग रहा है चलता नहीं है क्या चल नहीं रहा है लेकिन हिलाने से कभी कभी चलता है हिलाने हिला के चलाइए अरे हिला कितना चलाएगा यार गाड़ी कितना में दौड़ रहे वो पता ही नहीं चलता है गोदान लग लगायनाय दं आरो बेयाव लगा प्राइसा लिरनाय दोङो 8778 किन्तु बाय एसे खमाव मोनगोन आरो शोरूमाव बांसिन लायो किन्तु शोरूमनि बाहेराव एसे बाय खमावनो जायो आरो अफिसनिफ्राय फैनानै बाय रेस्ट मोननांगौ मानसिया थाबायनोबो लांनांगौ डिउटिबो खालामनांगौ बाजारबो खालामना बायनांगौ एसे खामानि मावबायाबाथाय मानसिया मा जानांगौ दिसन हैं मैं जा रहा हूँ तू जल्दी से तैयार हो माय डियर पापा मैंने गलती से इसको उल्टा किया है क्या किया बताओ क्या ग्लव्स के उल्टा पहना बेटा बरो लोगोफोर बेबायदि अफिसनिफ्राय फैनानै फेमिलिखौ बाय फिदिंनो लांबाथाय गिदिंनो मोनबा इसनि माइन्डआबो रिफ्रेशमेन्ट जायो आरो थ' न' थाय इसोरबो बरिं जायोना जोंनियाथ' टाइमा बरिया स्पेन्ड जायो डिउटियाव थाबाथाय डिउटियाव थांनानै दसे साहा लोंबाय दसे सोरजोंबा रायलायबाय एसे खामानि मावबाय अफिसाव बेबायदि मावनायावनो समा माबायदि जोबलाङो बेखौ पात्ताखौनो मोना थ' जोंनिया माइन्डआ अके थायो आरो जेबो टेनसन गैया गिदिंनो मोनाबाबो बा फेमिलिफोरा न' सिङाव थायै अधर्य जायो आरो क्या घुमनो जाना हे नोंसोर हगारनो थानांगोन ना मबा थांनो लुगैयो ओरैनो थाबाय थायो खालि माखांखौल' नायबाय थागोन नायनायाव 10 बार खानायखौबोथ' खेबसे हरनांगोन ना लोगोफोर जोंनि गिदिंनो थांनि जाबाय बेटा तैयार जाव नोंलाय मा इमान लेट इजि थाव फाय एक राउन्डल' गिदिंनो बा जन्था गोदान गाननायदो लै इमान केस्रा मानसि नुदोना मम्मा ने ये पापा का नाय लोगोफोर आंनि 1000 टाका बरबाद खालामना होबाय इमान बुरबक मानसि साला जन्दागा आंथ' साफा खालामदो खिन्थु नायलै लोगोफोर आङो साबि नागिरना मोनाखै साबि गोमादों होननानै दिनै 1200 टाका खरस खालामनानै साबि लगायना लाना फैबाय दयो बथल लाबनानै साला ताला बुखावबाय आङो बाइकनि आरो जन्थायाव सोना दोनदो साबि बेटा साबि से और कौन है मामा है ना हाँ देखा मैंने सब डाउन कर दिया ना गन्दा आदमी लोगोफोर नायसन बेबायदि खालामो ना मानसिया आङो दिनै डिउटिनिफ्राय फैनो एसे खस्थ' इथि थाङा आं इथि फैया साबि सेफायबाय साबि गोदान लगायबाय आरो साला बुरबक बेयाव मोहैनो जन्थायाव सोना दोनदो आंनि मानवा जेमान जन्था दोङो इयाव बेखौ नागिरदों खिन्थु आंनियावल'सो नागिराखै आङो ए भगबान नुदोंना न'आव थानाय साबिया मौ गोमादो होननो नै हिनजावफोरा कुलक्षण साला फैसा बरबाद खालामना होबाय 1200 टाका फिदिंलांले आं नोंसोरखौ फिदिंलांले नै लोगोफोर साला इमान फैसा खरस खालामनानै नै दानि बय आङो साबि गोदान बायना लाना फैबाय साबि गोदान 1000 टाकाथ' नोंनो गस्ला मोनगोन बेकारनो ओइ क्या बोला बेटा बुरबक साला सोरबा साबिखौ जन्थावनो सोना दोननालै सोनाय सोर साबिखौ आं थरि साफा खालामदो नोङो मियायो इयाव मा दै साफा खालामदो नोङो दय फुङाव नोङो जन्थाखौ नायनांगोन नायना बेकार फैसा बरबाद खालामनो लोगोफोर एसे गिदिंना फैनि माइन्डखौ फ्रेस खालामना फैनि फैसाथ' 1000 टाका 1200 टाका बरबाद खालामना होबाय जन्थाव सोना दोननानै बुरबक मामा अच्छा तुम झूठ बोलना चाहते हो क्या देखा बेटा मामा कितना गंदा है हाँ मैंने सब सॉल्व किया था हाँ मामा कार्टुनाव सोना दोनखाबायना बेनिखायनो आ जाओ
चलो एक पाक गिदिंना फैनोसै लोगोफोर बेरायना फैनि सिङाव थाबाय थाबा बानजाया बाइक साबिखौ मु एसेना दोनदों बि जन्थायाव एसेना दोनदों आंनि 1000 टाका दैयाव खरस खालामबाय ओइनि बाइक सिखावा नाय मागादै माखा नाय एकदम सिखावना सिखावखा गोदै नुखादो ओइ साबि सिखाव सिखाव गारिनि साबि सिखाव हरसा नों गावनो मियारो जन्थाखौ हुगारदोंमोन नोंनो सुना दोनदों आंखरि लोगोफोर दिनै साबि सिखावा आंनो रायजानो गिनानै मोजां एकदम मा मैगं संदों बियो अनला खारैदो बेदरदो आरो आलु भाजा बानलु नै जानि बिसना गोदाना बिसना सादोर गोदाना बबाय माबानि नुदों नों मारै ओइ एसे सिगां जग्रोबाय चलो सोते आना नहीं खाएंगे अभी बिसना सादोर गोदान काय मुंदुं होनले सादोर गोदाना उरुना थानिसे लोगोफोर अरे सोलागा ना सोलागा